खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जोङो खायसे गोनांथार आपडेटखौ लाना फैलायबाय दा बे जाहैबाय मोनद' हारिया दा एसटी दाबि खालामनाय दा बेखौ लानानै जों सावरायनाय जागोन बे जाहैबाय बर'फोरा दा बै एसटी होयोब्ला दा मोनद' हारिनो जुदि एसटी होयोब्ला दा बर'फोरा मा खहा जागोन एबा मा मुलाम्फा जागोन दा बेनि बागै जोङो सावरायगोन दा मोनद' हारि होननानै बुङोब्ला दा मोनद' हारिया जाहैबाय टाइ आहम मरान माटाक सुथिया कच राजबंशी आदिबासी टि ट्राइब्स दा बैसोर मोनद' हारिया दिनै एसटी दाबि खालामनायखौ जों नुनो मोननाय जादों दा जोंनि आसामनि गासै मोनफ्रोमबो जायगायाव दिनै दा बिथांमोननि मोनद' हारिया दा एसटी नांगौ होननानै एसटी दाबि खालामनायखौ जोङो नुनो मोननाय जादों बेराफारसेथिं जों नायोब्ला नुनो मोननाय जायो दा थाखानाय एसटीया जाहैबाय बर' दङ मिरि दङ कार्बि राभा कसारि दङ देउरि तिवा डिमासा दा मोनदाइन हारिया दिनै एसटी हिसाबै दंखायो दा बे मोनदाइन एसटी हारिया दा मा खहा जागोन दा बेखौ लानानै गोबां माने थाखानाय एसटी आरो एसटी दाबि खालामग्रा दा बिथांमोननि गेजेराव गोबां जोङो दावराव दावसि जानाय एबा गोबां जोङो दान्थे बिदान्थेखौ जोङो नुनो मोननाय जादों मानो होननानै बुङोब्ला दा थाखानाय एसटी हारिफोरा दा दिनै जुदि एसटी हारिखौ जुदि बारायदेरबावोब्ला दा बिनि खायसे दा खाबु खायसे अपरचुनिटिफोरा खमायगोन दा बेखौ नायनानै दिनै एसटी थाखानाय हारिफोरा गोबां डिमान्ड खालामदों दि दा एसटी होयोब्ला दा जोंहा खहा जागोन दा बेफोरबायदिखौ थाखानाय एसटीया जोङो अपोज खालामनाय एबा बादा होनायखौ जोङो नुनो मोननाय जादों मानो होननानै बुङोब्ला दा थाखानाय एसटीया मा मुलाम्फा जागोन बिसोरखौ माने गोदान मोनद' हारिखौ जुदि एसटी होयोब्ला दा गोजाम थाखानाय दा एसटी हारिफोरा दा मा जागोन दा बैसोरनि साख्रि बाख्रिनि खाबु एबा राजखान्थियारि मोनसे खाबु दा बेफोराव ओरैनो माने गोग्लैसोनानै दंखायो दा बेफोरबायदि खाबुआव जुदि एसटी आरो बारायदेरबावब्ला दा बेयाव गोबां जेंना जागोनखौ नुहुरनानै दिनै दा बे एसटी दाबि खालामग्राफोरखौ एबा एसटी होनो नागिरनायखौ हेंथा खालामनायखौ जोङो नुनो मोननाय जादों दा दिनै जोङो मोनसे भिउखौ जुदि नायोब्ला दा दिनै मा थाखानाय एसटीनि थाखाय मा मुलाम्फा जागोन दा बेखौ जों सानोब्ला थाखानाय एसटीफोरनि थाखाय जेबो मोनसे बिदि मुलाम्फा दा बेखौ जों नुहुरनाय जायाखै मानो होननानै बुङोब्ला दा एसटीआव जुदि बारायदेरबावोब्ला जुदि मोनद' हारिखौ जुदि बारायोब्ला दा मोनद' हारिया दिनै एसटी हिसाबै जमा थानानै दा एसटीनि साख्रि बाख्रि एसटीनि दा पलिटिकेल राइट्स राजखान्थियारि मोनसे खाबु दा बेफोरखौ जुदि जमायै मोनदेरोब्ला दा दिनै गोबां जायगायाव दिनै एसटी हिसाबै दा बिथांमोन मोनद' हारियाबो दिनै इलेक्सन गेलेनो हागोन लोगोसे साख्रि बाख्रियावबो मोनद' हारिया बाहागो लाफादेरनानै दा एसटीनि सिटआव दा बिथांमोनाबो जमायै इकुवेल राइट्सखौ मोनगोन अब्ला दा गोबां थाखानाय एसटी हारिफोरा गोबां जेंनायाव गोग्लैगोन दा बेखौ रोखायै जोङो नुनो मोननाय जायो नाथायबा दिनै मोनद' हारिया दा गावसोरनि मोनसे खाबु गावसोरनि अपरचुनिटिखौ नायनानै दिनै माने पलिटिकेल राइट्स एबा दिनै गावसोरनि मोनसे साख्रि बाख्रिनि मोनसे राइट्स दा एबा लोगोसे गावसोरनि हानि थामोनथानि मोनसे राइट दा बेफोरखौ नागिरनानै दा बिथांमोना मोनसे सिक्स कमिउनिटि एबा मोनद' हारिया दिनै दाबि खालामदों दा गोख्रोङै अल आसाम दाबि खालामनायखौ जोङो नुनो मोननाय जादों थाखानाय एसटी एबा ट्राइबेल मोनसे हान्जा दा आफादफोरा दा बे खोथाखौ फोरमायदों दा मोनद' हारिया दिनै एसटी दाबिनायखौ जों हेंथा नङा नाथाय थाखानाय एसटीनि थाखाय मा मुलाम्फा जागोन एबा थाखानाय एसटीखौ दा बिसोरनि बागै जेबो सेफटि एन्ड सिकिउरिटिनि बागै साननाय जायाखै मानो होननानै बुङोब्ला एसटी बारायदेरोबा जोंनि खायसे राइट्सफोरा खमायलांगोन दा बे खोथाखौल' माने बेनि थाखायल' अपोज खालामदों एबा बादा होनायखौ जोङो नुनो मोननाय जादों नाथायबा दिनै जेबो बे मोनद' हारिनि हेंथा नङा नाथाय मोनद' हारिया जुदि एसटी जाबावोब्ला दा दिनै साख्रि बाख्रिनि खोथा दिनै पलिटिकेल राइट्सनि खोथा दा बेयाव जोंहा खाबुआ एसे खमायगोन दा बेफोरबायदिखौ नुनानै दिनै दा ट्राइबेल हान्जाया दिनै जांख्रिखांनायखौ जोङो नुनो मोननाय जादों अब्ला लोगोफोर नोंथांमोनाबो दा सासे ट्राइबेल सुबुं हिसाबै एबा बर' हिसाबै दा नोंथांमोना एसटी दाबिनायखौ सापर्ट खालामो खालामा दा बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जुदि एसटी होयोब्ला जोंहा मा मुलाम्फा जागोन एबा एसटी दाबिनायाव जुदि एसटी जमायैनो मोनद' हारिनो होमारोब्ला जोंहा मा खहा जागोन एबा मा मुलाम्फा जागोन दा बेखौ नोंथांमोना दा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अब्लासो जोङो दा जोंनि गेजेरावबो दा बेखौ क्लियार जानो हागोन दि दा एसटी जुदि जोंनि गेजेरनिफ्रायबो एसटी मोनद' हारिनो दा होनायखौ जुदि लुबैमारोना दा लुबैया एबा सापर्ट खालामा दा बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अके गोजोन्थों